दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि दङ, मिशन नो स्कुल ड्रप आउट। आरो बिनिनो दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे खाग्राबारि ओनसोलाव थानाय मोन 17टा सेन्टाराव जोंनि गुदि फरायसालियाव थाखो 3निफ्राय थाखो 5सिम जोङो मोनसे रोंगौथि सायख' आनजाद जोङो लानाय जादों। आरो बे मोन 17टा सेन्टाराव जोंहा गासै फरायसा हिसाबै 330नि फरायसुला फरायसुलि बिथांमोना गोसो गुदुङै बाहागो लादों। आरो बिनि गुबै जाहोनानो जादों मा, नैबे जों जुदि जायखौ जों गोग्गो सोलोंथाइ नांगौ होननानै बुंदों, क्वालिटि इडुकेसन जोङो लाहोनायनि बाथ्रा बुंदों। आरो बिनि गेजेरजों बेखौनो नोजोर बोदों जे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों गुदि फरायसालिनिफ्रायनो जों जुदि सोलोंथाइनि फारसे कनसेप्टखौ जों क्लियार खालामनानै होनो हायोब्लासो जों फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ जोङो गोग्गो मोनसे सोलोंथाइ लागिरि महरै जों मोननो हागोन। मानोना दिनै जोंनि गथ'फ्रा दिनै गोबां समाव गोबां दिनै फरायसालि नागारनाय, दिनै बायदिसिना जाथायफ्रा जोंनि सिगाङाव नुजाथिफैबाय थादों। बैफोर मानो थाखाय जादों? माने एक नाम्बार बाथ्राया बेनो, जोङो इडुकेसननि जे कनसेप्टखौ जोङो उन्दैनिफ्राय जों बिथांमोननो लाहोनो हायाखै। आरो बे इडुकेसननि कनसेप्टखौ होनो थाखायनो जोङो दिनै उन्दैनिफ्रायनो नैबेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों नैबे सोलोंथाइयादि सासे मानसिनि जिउआव थांना थानायनि थाखाय बेसेबां प्रयजन, आरो सोलोंथाइ थायोब्लासो सासे मानसिया गावखौ मानसि हिसाबै गसंथानो हागोन, बेखौ जों नोजोर बोनाय जादों। ओंखायनो जों नैबे हाबाफारिखौ जोङो नैबे उन्दै उन्दै समनिफ्रायनो जोङो जे सोलोंथाइनि जे मोनसे गोनांथि दङ, बेखौनो गोसोआव सोना होनो थाखाय जोङो गिबिसिनथाराव बे हाबाफारिखौ जों दख'रा एबसुआ लानाय जादों। बेनि उनाव आरो माने गोजौ थाखोफोरनि थाखाय माबाफोर हाबाफारि लाबावगोन नामा? जोङो एल पि स्कुलखौ लाखांनायनि उनाव जोंहा मिशन नो स्कुल ड्रप आउटखौ बेखौ साक्सेस खालामनो थाखाय, बा जोंनि ओनसोलाव फरायसालि नागारनाय जे मोनसे बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जोङो दख'रा एबसुआ दिनै जोङो गारजेन बिथांमोनजों जोङो सोलोंथाइनि बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय सावरायदों। फरायसाफोरजों जोङो मटिभेसन केरियार काउन्सिलिं लाबोदों। आरो जोङो स्कुल वाइसआव जोङो मान्थलि क्वार्टारलि जोङो मटिफिकेसन दिनै जों बेखौनो नोजोर होबोबाय थादों। जों दिनै फरायसाफोरजों गोबां समाव गोबां जों रायज्लायबोबाय, गोबां समाव सोलोंथाइनि फारसे मटिभेसन केरियार काउन्सिलिं जों होबोबाय थादों। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा बर' ससाइटिया लुबैनाय बायदि जोंनि गथ'फोरखौ जोङो मोननो हायाखै दिनैनि थारिखआव। दा बावहाय जों नैखौनो नोजोर होदों, एक नाम्बार जोंनिया मबेयाव जोङो लेकिंसा एक्सुवेलि मबेयाव दङ। जोङो बर' ससाइटिया लुबैदों डाक्टार, इन्जिनियार बा गोग्गो सुबुंखौ जों लुबैदों। नाथायबा जों दिनै बिनि थाखाय जों खामानि मावबाबो जों दिनै मोगथाङाव जोङो मोनजोबनो हायाखै, लुबैनाय बायदि मोनाखै। आरो बिनि गुदियावनो दङ होननानै बुङोब्ला जों सानो जे जों मोनदांनो मोनदों, जोंनि गारजेनफोरा दिनै इडुकेसना मा बुस्थु, आरो इडुकेसनखौ जोंनि फरायसाफोरनो गावबा गावनि गथ'फोरनो माबायदि रोखोमै होनांगौ बेखौ जों दिनैसिमबो क्लियार जायाखै, आरो कनसेप्ट क्लियार जायाखै। जायनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफ्रा स्कुल नागारनाय, जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा माने एखेबारे लामसामाव फरायबोनानै गावखौ मोनसे मोजां रोखोमै गसंथानायनिफ्राय दिनै जानगाराव दङ। आरो बिनि गुदियाव जुदि मोगथाङाव जुदि जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि फैबाय थानाय फरायसाफोरखौ जुदि गोग्गो सोलोंथाइ लाहोथारनांगौब्ला जोंनि गारजेनफोरा कनसियास जाग्रोनांगोन। जोंनि गारजेनफोरा गावनि गथ'नि सायाव बावसोमनांगोन, सेक्रिफाइस खालामनांगोन, जथ्न' लानांगोन। आरो बेखौ जोङो माबायदियै जोङो बे गथ'खौ मा समाव मा सुबिदा जादों, बे बुस्थुखौ जों लाना फैनांगोन। मानोना दिनैनि समाव जों गारजेनफोरखौ नुदों, जोंनि गारजेनफोरा गावनि गथ' गथायनि मोजांनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे फोरोंगिरि, जोंनि गारजेनफोरा लिंकआ खम जादों। बिथांमोनजों जोंहा सोमोन्दो लाखियाखै, कमिउनिकेसन लाबोआखै। जायनि थाखाय दिनै जोंनि गारजेनफ्रा गावनि गथ'आ बे लेभेलसिम हानानै दङ, बिनि आखल आखुआ मा जानानै दङ बेखौ जोङो मिथिनो हायाखै। जायनि थाखाय जोंनि गारजेनफ्रा फोसाबनो हायाखै। बेनिखायनो आं दिनैनि समाव खावलायदों, नोंथांमोननि पर्टेल निउसनि गेजेरजों जोंनि गारजेनफोरा गमामायैनो जुदि गावनि गथ'खौ सासे गोग्गो सुबुं मोननो लुबैदोंब्ला, सासे सुबुं सम्पद मोननो लुबैदोंब्ला जोङो जोंनि गारजेनफोर, जोंनि फोरोंगिरिफोरजों खाथि सोमोन्दो थानानै जों खामानि मावनांगोन, बेखौ आं सानो। बिष्णु बर', आङो थाखो बायाव फरायो। दिनै मा जादों? दिनै जोंनि फरायसालियाव आनजाद जादों।
बै आनजादनि सोंलुफोरखौ फिननाय होनो हानाखै हादो हादों ना ओरैनो मोननैसो बुंलाय मा सोंदों नोंनियाव कुइसनफोराव मा फैदो फार्स्ट से नाम्बाराव फिथानि मेल खन्थाइ फैदो 2 नाम्बाराव मा दंमोन 2 नाम्बाराव थेबगाङा माने थाखाय उदै गाज्रि जादोंमोन बेखौ लिरनो हादों हादो ना बेनिफ्राय मा फैदो सानखान्थि फैदो सानखान्थि इंराजि फैदो इंराजिबो फैदो ना ओमफ्राय बिगियान फैनो फैयाखै बिगियान गैया लिरनो हादो ना इयुनाव मा जानो गोसो दं नोंलाय आं आर्मि जागोन आर्मि अफिसार जागोन खुलुमबाय आंनि मुङा थरायना सुप्रिया बर' आङो 4 थाखोआव फरायो गामिनि मुङा मा गामि फथला एलपि स्कुल ओमफ्राय दिनै आनजाद जाबाय नङा होमबा मा सोंलुफोर फैदों बेहाय गोसो दं लिरनो हायाखै ओमफ्राय देनां देरनानै मा जानो गोसो दं प्रफेसार जानो गोसो दोङो मोजां फराय दे दानिफ्राय दे फरायना सरजुमारानि बर' मा थाखोआव फरायो थाखोबा फारि नङा बेसां फारि नंब्रै उनाव माने मा जानो गोसो दं नोंलाय आङो डाक्टर जानो दिनै एग्जामाव माबायदि कुइसन फैदोंमोन मोजाङानो हादोंना हायाखै नों एग्जाम लिरनो हादोंना गासिखौबो गोरा मोनदोंना गुरै मोनदों बारा गोरा मोनाखै ना बाखिखिनालाय हादोंना हायाखै हादो बिसोरलाय नोंनि लोगोफ्रा हादोना हादोना Coba. Coba.